जोबनायाव बिदिब्ला गुड निउज आरो बे गुड निउसआ बर' जातिनि थाखाय जोबोर मोजाङानो लोगोसे जाय बिथिङा मोनसे सोमावग्लुंनाय थासारि लाबोगौमोन बे थासारिखौ थारैनो बिपिएफआ कन्ट्रल खालामनो हासिगोन मानोना बे मोनसे डाउटफुल जानानै दंमोन जाबायदि सरकारा फोसावदों भिसिडिसि सेक्रेटारिखौ माने जिमान 2 नम्बर दों गासैबो खतम आरो जेसेबां बायदिसिना दोङो माने गासैबो खतम सब केन्सेल बिखौ खोनाबाय थादोंमोन आरो खोनानाय बादिब्ला गासैबो रोखोमनि जेसेबां एपइन्टमेन्ट होदोंमोन बा जायफ्रा पास जानानै दंमोन बैसोर गासैखौबो स्क्रुटिनाइज माने चेक खालामफिनजोबगोन थिग दं चेक खालामगोन आरो बेबायदि खालामनानै गोबाङानो गिनाय फैदोंमोन जे गासैखौबो मोनफिननायफोरनियाबो साख्रिया थांजोबफिनसिगोन बेबायदि मोनसे गिनाय थासारि जोनोम जादोंमोन आरो नाथाय बेखिनियाव दिनै मोनसे निउस नुदों बे निउसआ रबिराम नार्जारी बिथांनि खुगानिफ्राय बिथाङा बुंदों जायफोरा टेट क्वालिफाइड जानानै दङ जायफोरा टेट क्वालिफाइड जानानै दङ माने स्पेशल टेट क्वालिफाइड जानानै दङ बिटिसिआ खुंनाय बिसोरखौ माने मोनसे कमिटि दानानै स्क्रुटिनि कमिटि बिसोरो नायबिजिरगोन आरो बिसोर मोनसे रिपर्ट होगोन जायफोरनि क्राइटेरिया गोरोबो बिसोरनो लास्ट डिसेम्बरनि सिगां माने लास्ट डिसेम्बरसोआव मा खालामगोन बिसोरनो एपइन्टमेन्ट अर्डार होनायनि बेबस्थाखौ खालामगोन That means जायफोरा टेट क्वालिफाइड जाना दङ बिसोरखौ माने रिजेक्ट खालामनाय नंला नङाबा नोंथाङा नुबाय थादों सब केन्सेल बे बिथिंखौ नोजोर होनानै आं खोब सिरियासै लादों आरो बाय डिसेम्बर बाय द एन्ड अफ डिसेम्बर जेरैखि जाया टेट क्वालिफाइड जायफोर जोंनि जेनुइन स्टुडेन्ट माबाफोर दङ केन्डिडेटफोर दं बिथांमोननि एपइन्टमेन्टखौ जोङो जेरैखि जाया कमप्लिट खालामगोन जायफ्रा क्वालिफाइड जायफ्रा कमप्लिट क्राइटेरियाफोरखौ फुलफिल खालामनानै दं बे फुलफिल खालामजोबनाय गासैबो केन्डिडेटखौ जोङो डिसेम्बरनि गेजेराव एपइन्टमेन्ट होनानै कमप्लिट खालामनायनि मोनसे माने मोनसे एसेसमेन्ट खालामदों मोनसे माने मा होनो परिकल्पनाजों जों दा खामानि मावनो जों स्टार्ट खालामदों बेनि थाखाय थाबैनो मोनसे स्क्रुटिनि कमिटि बानायनानै सोरनि माबायदि कन्डिसन क्राइटेरिया दङ बेफोरखौ नायनो थाखाय आङो मोनसे कमिटि बानायगोन आरो बे कमिटिनि रिपर्ट मथे जोङो डिसेम्बरनि गेजेराव बे टेट पास जानाय केन्डिडेटफोरखौ एपइन्टमेन्टखौ होजोबनो थाखाय सेस्था खालामगोन भिसिडिसि सेक्रेटारिनि जि साकरि आरो जि मामोन बे मोनसेया जाहैबाय मा फरेस्टनि जि साकरि दंमोन जायफोरना रिजाल्ट ओंखारदोंमोन जायफोरनो एपइन्टमेन्ट होदोंमोन बिसोरखौबो माने चेक खालामबाय थानाय जादों ना मा बेबायदि जों खोनानो मोनो नाथाय दासिम बिसोरखौबो जों सासेखौबो रिजेक्ट खालामनाय खोनाथ'वाखै बे जोबोर मोजां बाथ्रा मोनखानायखौ बेबायदि जुदि खालामबा बियो बांद्राय बर' हारिनि थाखाय लाब गोनां जाया आं मोनसे रियेलिटि बाथ्रा बुंगोन जेनुइननेस एकदम जेनुइननि बाथ्रा बुंबाय थायोना मानसिफ्रा नङा होमबा माब्लाबा मा जायो मोनसे बे बाथ्राया बांद्राय दा गनायथावना नङा थेवब्ला माब्लाबा मा जायोना ओरैबायदि मोनसे थासारि फैयो जि जालांबाय पास्ट इज पास्ट जों फिउचारखौ सान प्रेजेन्टखौ सान बेबायदियासो सबसे पारफेक्ट जायो बबेबा जातिनि थाखाय आरो जोंनि बर' हारिनि थाखाय सबसे बेस्टआ जाबाय पास्ट इज पास्ट गोदोआ गोदोखा प्रेजेन्ट आरो फिउचारखौसो जों साननांगो जोङो थांखांनायखौ जुदि बांद्राय एरखांबाय थायोबा बे जोंनि हारिनिनो खहा गोनां जानो हायो बबेखानि बिथाङा खोथा होदों जे गासैखौबो माने चेक खालामजोबगोन गासैखौबो नायबिजिरजोबगोन नायबिजिरनाया बिथांनि कर्तब्य बे सरकारनि कर्तब्य नाथाय थेवब्लाबो पास्ट इज पास्ट प्रेजेन्ट एन्ड फिउचार इज मस्ट इम्पर्टेन्ट बे बिथिङै बिथांमोना जेन खामानि मावो बे जोंनि हारिनि थाखाय बांसिन लाब गोनां आं जास्ट इंगित होदों नोंथांमोना थारैनो बुजिबाय दा जेरैहाय नाय PMAY जि न' सरकारनिफ्राय मोननाय जि न' बे न'आव नोंथांमोना नुदों फोरोंगिरिफोरखौ पार्टिनि मानसिफोरा थाफानानै फट' दिखांगासिनो दं माने सार्भे खालामगासिनो दं नाथाय बे जि सार्भे जादोंना बे सार्भेया जाबायदि खोथा होदों बे सरकारनि गाहाया सिएफआ बैबायदि सार्भेया जादों नाथाय बै सार्भेयाव दिनैसिम जोङो माखासे जानो गोनां बिथिंखौ नुवाखै बिनि उल्थां फाल्थांसो नुजोबदों आरो बेखौ बुंनो गोनां जेबो गैया बे सार्भेया बिथाङा बुंनाय बायदि सार्भेया जानाया दरकारमोन जाबाय खोथानायखौ बिथाङा मावबाय नाथाय बिनि रियेलिटिया मा बे रियेलिटिखौ जों रावबो मिथिनो गोनांथि गैया मिथिनानै लाब गैया लस दं जोंहा मिथिबा जातिया लस दं जोंनि हारियानो लस दं बहुत लस दं स' बिखौबा इंगितजों बुंबाय सार्भेया जानांगौ जाबाय थिग दं जाबाय नाथाय बै सार्भेया बेसेबां जेनुइन जादों जायाखै बेखौ भाइरेल खालामनानै जेबो लाब गैया आं मोनसेल' बाथ्रा बुंगोन न' मोननांगो
दुखियाफोरा न' मोननांगो गासैबो न' गैजारोङिफोरा न' मोनजोबनांगो गासैबो मायबा माबि पायखाना सायखाना मोनिफोरा मोनजोबनांगो आरो बिनि उनाव जि जायो सरकारा जेरै जायो जेसेबांखिनि जि खालामनो हायो बेखौ खालामनांगौ आंनि बादिबा आं ओरै बुंगोन जायफोरा न' मोनथाराखै बिसोरो मोनजोबनांगो आरो जेसेबांखिनि आग्लायदो होननानै बुंबाय आङो आग्लायनाय सोदोबा पलिटिक्सआव मा मिनिं बुजाय आं बुंला स' पलिटिकेल लिडारफोरा माबायदि आग्लायनाय क्रिएट खालामो PMY जि न' बेखौ माबायदि आग्लायनाय क्रिएट खालामो बिथांमोना मिथिगौ बै आग्लायनायखौ सोरबा मोनदोबाबो BTC बाखियानो मोनदो बेवहाय जेबो बांद्राय हाल्ला हुला खालामनो गोनांथि गैया होननानै आं सानदों जेसेबांखिनि सार्भे खालामदों बे सार्भेयाव मोनसेबो 2 नम्बरि दङबाबो बै 2 नम्बरिया सासेनाबो नुजानाय नङा होननानै आं बिदि सानो आरो खारन बे न'नि बाथ्रा बुंनाया जाबाय मोनसे रोखोमनि पलिटिकेल डायलगस आंनि नोजोराव बेबायदि माने सार्भे जानानै जे मायबा मोनसे जागोन मायबा मोनसे सोरखौबा माने नोंथांमोना मोनसे बाथ्रा नाय हमना ला सासे मानसिया मोननै न' मोनबाय बिनि न'खौथ' जिबनाव जावखांफिनना लांनो हाला बि न'खौथ' सरकारा माब्लाबो जावखांना लांला बेथ' इनहिउमेन जागोन खारन लाग्राया लाबाय होग्राया सोर होग्रायाथ' होबाय नङा होमबा बिनिखायनो बे मोनसे रोखोमनि टेकनिकेल प्रब्लेम सोरबा न' मोननै मोनदो सोरबा 10टा मोनदो 100टा मोनदो नाथाय बे 100टा न'खौ जावखांनाथ' लांला बे बाथ्रायानो सैथो बेनिखायनो बे सार्भे जादों बे सार्भेया इन्टारेस्टिं सार्भे नाथाय बे सार्भेखौ खालामनाया बिथांनि कर्तब्यमोन बुंबाय जिहेतु खालामनांगोन नाथाय बेजों लोगोसे जायफोर बिथांमोना नामा गैयामोन बेखौ एन्ट्रि खालामलांखानायखौ जों नुनो मोनदों बरिया जादों बे मोनसे बर' गामिफ्राथ' दुखिया गोजा बर' गामिफ्राव मेक्सिमाम मानसिफोरानो साखरि बाखरि जेबो गैया स' बै बर' गामिनि मानसिफोरा न' मोनजोबनायाव आंनि थाखायबा बे मोनसे गोग्गाथाव बिथिंसो सबबो मोनजोबनांगौ आं बास बेखौनो बुंबाय बबेखानि सोरबाथ' मोनखानाय नङा नङा होमबा सोरबा मोनखानाय नङा खायसेयाथ' साखरि थानायाबो मोननो हागौ नाथाय जेनेरेलि बेबायदिया मोना नाथाय बोरैबा मोनलांबाय सोरबा बायदिसिना धरनै मोनलांबाय आगोलनि समाव थांनाय माने बहुत बोसोरनिफ्राय जाय समनिफ्राय बेबायदि माने बिजेपि सरकार बेबायदि मोनसे प्लेनिं लादो बै समनिफ्राय गोबां नुदों BTCनि बाथ्राखौ बाद दोन आउट अफ BTCआवबो जों ओरैबायदि नुदों जायफोरा मोननाङा बेफोरनो मोनो जायफोरा मोननाङा बेफोरनो मोनो नाथाय मोनबाय बेवहाय जोंहा बाजानांगौ गैया खिन्थु जायफोरा न' मोनथाराखै बिथांमोना मोनथारनांगौ बेखौ खालामनांगौ दाथ'नि सरकार बिदिब्ला आं नोंथांमोना मोननै इंगित होदों बे मोननै इंगितआ मा नोंथांमोना बुजिबाय पास्ट इज पास्ट प्रेजेन्ट एन्ड फिउचार इज इम्पर्टेन्ट प्रेजेन्टआ इम्पर्टेन्ट प्रेजेन्ट एन्ड फिउचार्स आर इम्पर्टेन्ट प्रेजेन्टआ इम्पर्टेन्ट फिउचारा इम्पर्टेन्ट आरो जि सार्भे जादों बे सार्भेया जानांखागोन जायाबा बोरै जानो नाथाय बेजों लोगोसे जायफ्रा न' मोनाखै बिसोरनिखौ जों एन्ट्रि खालामलांफायो नोंथांमोना बे मोननै इंगितखौ मा बुजिदों बेवहाय घटाला सताला बिनि बाथ्राखौ लाबाखैनोखा खारन आं बुंनो बायो बे बाथ्राफोरखौ माने पलिटिक्सआव बे जि भट बेंक पलिटिक्स सरकारनि बेयो इम्पर्टेन्ट बबेखानि बै जि न' होनाय बे न' होनाय जि आसनि बे आसनिया जाबाय मा भारत सरकारनि मोनसे जोबोर गिदिर आसनि आरो बेबादि आसनिनि थ्रयै दिनै गोबां मानसिफोरानो पाक्का न'आव थानो मोनदों बे आसनिया गोदो गोदाय कंग्रेसनि दिनाव गैयामोन बेनिखायनो सबसे बेस्ट आसनिनि मादाव बे मोनसे भारत सरकारनि स' बेवहाय सोरबा न' मोनैया मोननायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया माने बाथ्राया ओरैबायदिबो जायो हमना ला सोरहाबा फिसालाया साकरि दोङो फिसाजोआ साकरि दोङो नाथाय बिमानि नामाव न'आ फैबाय बेबायदि जादों बा बे साकरि मोनि सिगां सोरनिबा नामाव फैबाय बेबायदि जानायखौ जों नुदों माने बिनि प्रुफ गैया खोनादों नुदों नङा खोनादों नाथाय जाय समाव बिनि नामा एप्लाइ जादों बै समाव साकरि गैयामोन बेबायदिबो बहुत जानायखौ जों नुनो मोनदों आरो सासे मानसियानो मोननै मोनथाम न' मोननाया माने बेखौ करापसन हमनानै लायोबा बे करापसना सोरनि आसल आरो बे करापसना दिनैनि बाथ्रा नङा थांनाय जाय समनिफ्राय बेफोरबादि आसनिखौ लाबोदों नरेन्द्र मदिया बै समनिफ्रायनो बेबायदिखौ जों नुगासिनो थादों बहुत नुदों बेबायदि नाथाय बिनि जेबो प्रुफ गैया कागजाव जेबो प्रुफ गैया बिनि मोननायाथ' मोनदों खिन्थु कागजाव देयार इज नो प्रुफ बे घटलाखौ सोर खालामो मोनग्राया खालामखो ना जाय होग्राया खालामखो बेबायदि आरोना बेनिखायनो होग्रायाबो लाग्रायाबो नों आं बिदा फंबायानो बेनिखायनो फुल स्टप मा बुंबावनो ना